BPF दोलोआ बोलोआव गैया होननानै लोरबां साननानै लानाया गोरोन्थि। बिटिआरनि बेरेखा दोलोनि आसाम आयेन आफादनि सोद्रोमा रबिराम नार्जारिया सोलिबाय थानाय UPPL सोरखारा BTCनि मोनखानाय बोलोखौ दिसपुराव थांहोनो नागिरनायखौ रायजो राजा गिखांनाय मोन्दों होननानै सोंखारिदों। BPF दोलोनि सोरखार समावनो गासैबो बायहं जिहंफोराबो फोसाबजादों आरो गासैबो मावनायखौ रायजो राजायानो नुनो मोन्दों होननानै बुंदों आसाम आयेन आफादनि सोद्रोमा रबिराम नार्जारिया। गावनि मेगनजों नुनो मोन्दों आरो रायजोफ्रा फोथायदों जे BPF दलनि सरकारनि दिनावनो बे जिनिसा गासैबो जादों। गतिके तुलनामूलक भाबै दिनैनि दिनाव BPF सरकाराव थानाय समावहाय जेसेबां डेभेलप मावदों रायजोफोरनि मोजां जादों, सुबिदा जादों आरो दानि सरकाराव जायफोर दं बिसोरनि आमोलाव मा जादों मा जायाखै बेखौ तुलना खालामनानै नायनायनि उनाव रायजोफ्रा दिनै हताश जादों जे UPPL दल सरकारा फैनायनि उनाव ओनसोलाव जेबो डेभेलपमेन्टनि बिथांमोनहा नेरसोन नुनाय जायाखै। ओनसोलाव जेबो जौगाखांनायनि सोलाय सोल'नि महर मुस्रिखौ नुनाय जाया। फरायसालि गुदिनि गोनांथार 2.5 मिटार हान्थामेला लामाया गोबाव समनिफ्रायनो गोग्लैसोनानै दं। सोरखारनि नोजोराव गोग्लैयाखै फरायसाफोरनि जेंनानि हान्थामेला खालामग्रा दोंसेल' लामाया। सिमालटापुरनिफ्राय साबकाटा थांग्रा रायमोना माहारियारि पार्कनि गोनांथार लामाखौ मोजाङैनो खालामनाय जाबाय, नाथाय बे लामानिनो मागथाइगावनि सेन्ट आन्स इंलिश स्कुलनिफ्राय 2.5 मिटार लामाखौ नागारनानै बाला अन्थाइ अबस्थायाव दोननानै रामदेव दालांनिफ्राय साबकाटासिम CC ब्लक होनानै खालामनाय जादों। मख'नो गोनांदि गोलाव लामानि मोजां गेजेराव 2.5 गाज्रि थासारियाव दोननाय रावबो कन्ट्राक्टर, थिकादार आरो सोरखारनि MLA, MCLA, MP, चेयारमेनफोर नुस'नै लामानि फारनैबो आगदाथिं गंनै फरायसालि दं। खोलाहा सोरखारि 641 नं गुदि फरायसालि आरो साहाथिं कमला गोसोखांथि गेजेर फरायसालि। मा जाहोनाव बेबादि गंनै फरायसालिनि गेजेराव थानाय दोंसेल' लामाखौ 2.5 मिटारल' नागारनानै गुबुनखौ मावनाय जादों आरो बे ओनसोलाव मानि साव नांखो होननानै सोंखारिदों ओनसोलनि गुनगोनां सुबुंफ्रा। এটা অভিশাপ হৈ আছে, কাৰণ আমি যেটো চাইছোঁ এই ৰাস্তাটো অকল আজিৰে নহয়, এইটো বহুত পুৰণি ৰাস্তা, পুৰণি আৰু ক'বলৈ গ'লে এইটো অল আসামত যিমান PWD ৰাস্তাবিলাক আছে ইয়াৰ মাজত এইটো এটা। আজিৰ পৰা 1947 ভাৰত স্বাধীন হ'ল। ভাৰত স্বাধীন হোৱাৰ পিছত আমি BTC বা BTR পালোঁ, তথাপিও মানে এই ৰাস্তাটো এনেকৈ পৰি আছে, এইটো মানে চিন্তাৰ বিষয় হৈ পৰিছে। गसाइगाव नोगोरनि चेम्बार गेट राजु मास्टारनि न' मोखाङाव मटर साइकेल दोननानै खामानि मावनाय समाव लामायाव रावबो गैयै समाव खावनानै लांदों पालसार मटर साइकेल। गसाइगावनि बांलाबारिनि थागिबि जावेद आली मुंनि मटर साइकेल AS 16F 9634 नंनि पालसार मटर साइकेला मैया सानावनो खावदों सिखावा। मटर साइकेलखौ गोबां जायगायाव नागिरब्लाबो जेबो सुलु मोनैलाय गसाइगाव थानायाव इजाहार गसर होबाय जावेद आलीया। सोरबा मटर साइकेलखौ नुसनबायोब्ला 9957106423 नंआव खौरां हरनो थाखाय खावलायदों जावेद आলী बिथाङा। আজকে আমার গোসাইগাঁও 9টার দিকে আসছি, আসার পরে সাইডে গেছি গোসাইগাঁও চেম্বার গেট রাজু মাস্টার বাড়িতে বিল্ডিং বানাইতেছি। গেটের সামনে বাইকটা রাখা আমি ছাদের উপরে উঠা আধা ঘন্টা ওয়েট হয়েছে, আর কি আধা ঘন্টা লেট হয়েছে আমার, এখানে কাজ করছি। করার পরে নাইমে আসার পরে দেখি বাইকটা আমার নাই। ইউক্রেন आरो रासियानि दावहाया दिनै 12थि सान। सुग्लायाखै इउक्रेन आरो रासियानि दावहा। इउक्रेननि रिपर्ट बादिब्ला गासै 11,000 सुबुङा बे दावहायाव जिउ खोमानो गोनां जाबाय, जेराव रासियाननिबो दङमोन होननानै फोरमायनाय जादों। इउक्रेननि गाहाय मन्थ्रिया भारतनि गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मोदी बिथांखौ खावलायदों दि दावहा फोजोबनायाव जेन' हेफाजाब होयो आरो दिनै रायज्लायनायनि गेजेरजों इउक्रेननि गाहाय मन्थ्रि बिथाङा भारतनि गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मोदी बिथांखौ खावलायदों होननानै खौराङाव मोन्थिनो मोननाय जादों।